खापांनि ताकुक बुकुक सं जतन खानी हामजाकमा ताई चबानी चिबाई तिनी जेहेतु यान डिस्ट्रीब्यूशन प्रोग्राम खतंग बागलाइमानी प्रोग्राम आं बिसिकक दगै साना थांला तामनिके तंग थकमानी जतन सोंसाइमानो बुबाग्रानि तुइदुल मुंबाई ताइसिनि सारसंनि तुइदुल मुंबाई सुङावबोनो वान सुका त्रिपुरा हास्टेवो सुंसारो एबा अप्रिथिबो जुदि सिनिमुं नाराकनानि हिंकांके आबो बुमा रत्न एबा सिनि बोरै रत्न सिनि कालचार आइडेंटिटी न अलवेज नु सिनि सिनिमुंनि नाराक जागो हाइसि ताई ओ सिनिमुंनो नाराकनानि बागि ताइबो सुंतामो वान सुगलाइख्या बुबाग्रानि बिसिंतै जत नुखुङो जे मानसाक टिटिएडिसि हापांनि बिसिंतै ख्लाय जे खतंग बागनानि अ प्रोग्राम न जों खायजाकनानि बागै ताबो हयतो वान सुगै मानो बरलक सुङै मानो खतंग बागमा बायले दफानि सिनिमुंनो बाहायके नाराकनानि लामो नरक हिमै दं खतंग बागमा बाय बाहायके सिनि तिप्रासानि सिनिमुं ओं खानै नरक सानाय बरकनो अककनो सानानि मुसुं हायसि खतंग बागमा बाय जेफोर नरक अ खतंगनो यूज खालायै कानमुं रिगनाय रक तागानो अ रिगनाय अ रिसा रक ओंखा सिनि सिनिमुं जों जेकुनु स्टेटो रमनि जों महाराष्ट्र रगो थांगांके दिल्ली रगो थांगांके मुंबई रगो थांगांके सिनि मोखांबाय सिनि जागिया किन्तु अ रिसानो तैयै जे कानै तंमनि रिगनाय रकनो तैयै जों दिल्ली रगो थांगांके गलाय साखायनो आइडेंटिफाई खालायमानो ओ बर रक ओंखा त्रिपुरा सारक ओ बर रक ओंखा त्रिपुरा हास्टेनि बर रक ओ जे सिनिमुं नगो नगो जतन खतंग मानमानि बिसिंथि खालायै त्रिपुरा हास्टेव हायनो हाय सिनि आगिनि जे कमाय तंमनि मुकुमु हुकुमु जे ट्रेडिशनल ड्रेस रकनो तिनि ताबुकनि जेनेरेशन रक एडप्ट खालायै जों निनि जीन्स रक बा गोबां माबा हायके कानै तंमनि हायनो हाय ताइसे सिनिमुंनो सिनिरना नांलायनाय हनैसो जों वान सुक लायै अमनो ब्लाय वान सुक मा बाय कुथुक वान सुगै जे खतंग डिस्ट्रीब्यूशन खालायजागै दङ आं सिनि टिटिएडिसि हापांनि सिनि सार चेयरमैन सोनो ब्लायके हामबाय मारो हायसि बरंनि आसे इम्पोर्टेंट जे रूल क्रुशियल जे इम्पोर्टेंट प्ले खायमानि बागै आई थिंक बुसकांनि सालो जतनि नुखुङोनो निजिनि सिनि आइडेंटिटी निजिनि कालचार सिनि रिगनाय रिसारक अबो बाय तेबो जों सिनि जागै माननाय हिनै